live, long live. TWF, long live, long live, long live. YTF, long live, long live, long live. Tini BJP, I50 ya kage final round kubai kabai jana wo. Tini BJP I50 ya kage final round sung. Kabai kubai lansawo. Tipra muta long live, long live, long live. Bubagra, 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 long live. बेलके हम भाई तिनी कॉर्नी किशोर पारा चिनी तिप्रा मथा ब्लॉक कमिटी ने उद्योग बाय और कैसा जॉइनिंग प्रोग्राम चिने जॉइनिंग प्रोग्राम EM TTADC नि बरमगना राजेश त्रिपुरा इने गुमटी डिस्ट्रिक्ट पॉलिटिकल वाइस प्रेसिडेंट बरमगना सरजय त्रिपुरा और तिनी और नि अब BC नि तिप्रा मथनि मेंबर रक जतो पाइसे बजाय चिनी तिनी तिनी पहिला दलपति BCO तिप्रा मथानि तिप्रा मथा जों कैसा लामसक माने जॉइनिंग प्रोग्राम I50 एवं BJP या कगे 22 फैमिली एवं 48 भोटार जों बेनकुस 700 फैमिली 1500 फैमिली अवस्थाया जों जिनुन भोटार जिनुन फैमिली जों अपन सानाय जाते पब्लिक राउंड जों कोनो विभ्रांत खाय जों राजनीति खाया जोंनि उद्देश्य का महाराजानि जे आइडियोलॉजी जे जतन त्रिपुरा सानि हामकरन बाय जे जोंनि ग्रेटर त्रिपुरानि जे इमांग जों एमनकि विभिन्न राजनीतिक दल इमांग पितो नाइमे एबो हाके एबो कोनो एबो डेमोक्रेसी कान्ट्री एबो कोनो चाइना कान्ट्री एबो जतो इमांग नाइ मनो एबो राइट टू इक्वालिटी तो डेमोक्रेसी कान्ट्री को काजे आरो जोंबो फाइनाल जुगाजुग खाय दो आगामी 6 तारिख चिनि बुबाग्रा फाइनाय कलेज माटो एबो आरो कैसा बिराट चिनि मास गैदरिंग दङ अजागा आरो चिनि गोबांबा आरो जॉइनिंग रनाय बुबाग्रानि याक्रमै एबं चिनि ताबो प्रतिदिन विभिन्न दल नि फाइल दङ एवं तिनी सारिबो चिनि आरो प्रोग्राम दङ खानाबो चिनि जॉइनिंग दङ प्रतिदिन नाव नुखाना विभिन्न पत्र पत्रिका विभिन्न जों एसो पत्र पत्रिका नि जोंको विश्वास खाया चिनि जेन्युइन चिनि जे भोटार एवं चिनि फैमिली जों बरक जे चुना कक्रनाय चिनि बुबाग्रान हामजानाय एवं चिनि बुबाग्रानि नाहारमुनो जे नायफैनाय जों सावो जों केना चिनि निनि रेगा केना बात्ता केना निनि एसएजु ग्रुप लाइसो एसो जिनिसता जों राजनीति खाया चिनि जिनुन चिनि जों कुनै राजनीति खाय फैया जों नायो चिनि महाबाग बुबाग्रानि चिनि ग्रेटर त्रिपुरानि एवं त्रिपुरा सानि हामक्रायनि बागै एवं त्रिपुरा सानि फिमानि चिनि चबा ए चबा जों जत्तो लुकुराव जारा चिनि विभिन्न लामा करैथिं तंनाय रनो बनबो जों फाइनाल बाय कोयो जों आगामी दिन आरो जाते चिनि बुबाग्रानि नाहारमुनो जतो लगेर फेम बाय आं कोयो हामबाय दलपति बिसिनि अंदर कोनो किशोर कामियाव कैसा तेनि जॉइनिंग प्रोग्राम जोंनि बरमगना एक्स MLA बो फाइ कासो पाइजा लाम सुनानि बागै जोंनि डिस्ट्रिक्ट वाइस प्रेसिडेंट बरमगना अक्रा सरजय त्रिपुरा कर्म पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट त्रिपुरा मथा बो फाइ कासो पाइजा जोंनि आरो नेता दङ जोंनि जे लिडार दंनाय दशरथ त्रिपुरा शान्ति मोहन त्रिपुरा रतन विकास चाकमा जों आरो जॉइनिंग अपान्डाव टोटाल बेसे परिबार 22 परिबारनि 48 भोटार तिनी जॉइनिंग खायफायखा कोनो किशोर बिनि साखा जॉइनिंग प्रोग्राम तंमनि कायसा आर कबां जॉइनिंग खायनि कक तंमनि हायबो जों हरनि बाय फाइ कासुपाय मिले आरो मीटिंग तंमन बाय कैंसिल होय थाका अबन बाय जे फाइनाय रनो जों खाबाय खबाय लामसगो जों खाखायो दलपति बिसिनि आन्दार आरो जे BJP खायतंनाय CPM खायतंनाय I50 खायनाय असो कबां करे बावो फाइनाय हिनि जों बाय कग्रजा इमाहायना आरो कबां मा एरियाव इमाहायसिनि जॉइनिंग प्रोग्राम नक नायतनर नखना दिल्ली जन खायतो त्रिपुरा मथा जतनो हामबाय।